माने जिबनावथ' बेबायदि बेखेवफ्लेंना मोनाखैमोन दा जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोननायनिफ्राय ताने बे आंनि जिउनि गिबिथार खामानि आरो जे सरकारनि माखौ बेखेवनाया ओरैनो बेक्तिगत हिसाबैथ' आं बेनि सिगांनिफ्रायनो माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो गावनि फैसाजों माखासे बेखेवदों बेबायदि खिन्थु सरकारनि फैसाखौ होनानै बेखेवनाया बे गिबिथार जादों आरो जेनेबा जोंनि जलिकापुरियावहा दा लामा मोनसे बेखेवबाय 10 लाखनि आरो दा बेवहाय बावगुथा गामियावहाय मोनसे 10 लाखनि नामघर मोनसे बानायनायनि थाखाय बेखेवफैदों आरो नोंथाङा सिगां EM जानायनि सिगाङावहाय आरो माखासे नोंथांनि जेरैबायदि रुलिं सरकाराव बिरोधि थायो थिग बेबायदि बिरोधि दङमोन नोंथांनि दायो थेवब्लाबो नोंथांनि नाजानायनि गेजेरजों नोंथाङा EM बिबानखौ मोनबाय आरो खामानिबो स्टार्ट होबाय दिनैनिफ्राय बुंनो थाङोब्ला दाय बिथां बिरोधिफोरखौ मा खालामनो नागिरो बिरोधिथ' बेबायदि थानाय होननाथ' बुंनो हाया खारन बेथ' दा जोङो जिखौ सालायबाय दं बे जाबाय इन्टारिम बडि आरो जों जाबाय आन्दलन खालामनानै मोननाय बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बेवहायथ' जायसोर आन्दलनकारि बेफोरखौ गभर्नमेन्टआ इन्टारिम बडियावहा होयो आरो बेवहाय होनायनि खोथा दङ माखासे खामानि मावनो गोनां दं जों जेब्लासिमहालागैनो काउन्सिला इलेक्सन प्रसेस मोनहैया अब्लासिमहालागैनो मोनसे काउन्सिलखौ जाफुंसारनाय होननानै बुंग'नो हाया बेनिखायनो माखासे खामानि दङ बेयाव आं बिरोधि दङ होननानैथ' आं सानाखै आरो सानाखैबाबो बिथांमोनखौ मा खालामनो दा जोंहा काउन्सिल दा मोनबाय बे काउन्सिला दिनै मोननानै जे गाबोन जोबगोन बेबायदिथ' नङा बे काउन्सिला जुगनि कारणे मोनखाबाय आरो बेनिफ्राय जोङो दा जाबायदि जाना दं बेखौ आपग्रेडसो जालांबाय थागोन बेनिखायनो बयखौबो आं खावलायो बयबो ज' जानानै आरो बे काउन्सिला जोंनिया बर' थारनिल' काउन्सिल बेनिखायनो गासैखौबो खौसे जानानै रायजोफोरनि जाहाथे उन्नति खालामलांनो हायो बेखौसो नाजानांगौ आरो बेखौ मानसिफ्रा दा मा बुंगोन दा सोरबा बुजिस' हायाखै जायसोरनिखि आन्दलनावहा हाबफेराखै बिसोर मानसिफ्रा बुजियाबो जानो हागौ दा जेतुनाखि जोंनि मरिगाव डिस्ट्रिक्टआव जेनेबा ओंखारदोंमोन सोरबा EM नांगौ माबा नांगौ होननानै खोनादोंमोन आरो खिन्थु जोंनि UBPनिफ्राय दिनैसिम रावबो सासेबो बुङाखै जे EM नांगौ होननानै दा जोंनिया बयबो खौसे जानानै BLT हक बा जोंनि बाथौ हक UBP हक बयबो ज' जानानैनो आंखौनो गिबियावहानो बिसोरो EM जाथों होननानै खावलायदोंमोन बेबायदियैनो आरो सिगां बिबानाव आं थाखानाय बायदियै बेबायदि इन्टारिम बडियावहाय EM जाफैदों आरो आं दायो नोंथाङा नेक्स्ट बाजेटआव आरो माबे जायगायाव खामानि होनो थाखाय मावथांखि लादों नेक्स्ट बाजेटआवहाथ' जोंनि CMआ दाखालि बुंदों दा माबा समस्थिथ' जों बानायखानाय जाबाय गभर्नमेन्टनिफ्राय रेकगनाइज मोनाखैसो थेवबो दाना समस्थिया जाफ्रामबायानो बेनिखायनो समस्ति वाइस डेभेलपनि कारणे 25 लाखै AOP बनायथ'नो होदों आरो दा बेखौ आङो जोंनि गासै दैदेनगिरिफोरजों रायलायनानै मिलायलायनानै होसिगोन आरो गामिफ्राव प्रटेक्ट माबा दा 5 लाखै होबाथ' 25 लाखा 5टाल'सो गामियाव होजायो दा बेखौ बयबो जुदि नागिरबाथ' जाया खेबसेहानोथ' होजोबनो हाया आरो काउन्सिलथ' बेबायदि बारा थाखा फैसा गभर्नमेन्टआ होआखैनो लासै जागोन बयबो धैर्य हमनांगोन खारन काउन्सिला मैया दाखालिथार जाहांदोंसोलाय मरिगाव डिस्ट्रिक्टआव फैनायाथ' दिनैनो गोदान नङा मरिगाव डिस्ट्रिक्टआथ' जेब्ला जोंना बर' आन्दलन जायो बे दिननिफ्रायनो मरिगाव डिस्ट्रिक्टआव आं मेक्सिमाम फैबाय थायो थ' दा काउन्सिल जानायनि उनाव दा दिनै फार्स्टबो नङा सेकेन्ड टाइम खिन्थु आं दिनै आंना प्रग्राम गैयाबाबो आङो माने मरिगाव डिस्ट्रिक्टआव मोननैसो गामियाव एसे ओंखाम गोरलै बा माने आलासि जानायसो प्रग्राममोन आरो EM हिसाबै लिंबाय थादों बा ओरैनो आगोलनि लोगो हिसाबै लिंबाय थादों हथात माने EM बिथां जों रायलायनानै बोरैबा प्रग्रामा दिनै मिलायलायदों ओमफ्रायबो मथुरा बिथांनि जि माने फाउन्डेसन गायसननाय बे गायसननाय आंबो लोगो लाफागोन दे होननानै आं दिनै फैनाय जादों आरो जोबोद मोजां जादों दिनै मोननै प्रग्राम जादों मोननै गायसननाय प्रग्राम जादों जोबोद मोजां जादों ओमफ्राय उनावबो बिदि प्रग्राम जाबाय थागोन ओमफ्राय गायसननाय प्रग्राम बा डेभेलपमेन्टेल जि स्किम फैगोन प्रत्येक रायजो राजाजोंनो रायलायनानै लकेल EM हिसाबै बिदिनो गायसननानै खामानिया जाहाथे फुलफिल जायो बेखौनो आं आसा खालामो ओमफ्राय आरो दृढ़ बिसास जों मथुरा बिथां बायदि माने लकेलाव रायजो राजा EM मोनदों बेनि थाखायबो बा रायजोनि थाखायबो बिथाङा आगोलनिफ्रायबो संगठनाव थानानैबाबो बा समाजनि थाखाय मावबाय थादों थिग उनावबो मावबाय थागोन आंहा आसा दं बा बिसास दं आरो जोंनो फुल 100% आसा दं बा होप दं आरोखि थेंक इउ सार नोंथांनि बिफाननिफ्राय बे मरिगाव जिल्लायाव
हरनो हानाय माबाफोर दा गिबियाव हयতো आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय बहाय गोलैयाखै आरो फैसायाबो खुब कमथार 13-13.5 कोटी थाखा जोंना असम सरकारा होदों किन्तु फैसाया दिनैसिम रिलिज जायाखै थेवब्लाबो जों खामानि मावनायनि थाखाय गोहो दं इसा दंखाय जों माखासे खामानिफोरखौ इसा खालामबाय थादों हयतो नेक्स्ट बाजेटाव आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय बहाय मोनगोन मानो मोना जानो स्किम मोनगोन माने ओरैबायदि जादों जों टटेल गटे आसामाव 20 जिल्लायाव जों 14 जनल' इएम 14 जन इएमआ 22टा डिस्ट्रिक्ट कभार खालामनो हायाखै आंनि खाथियाव थानाय डिस्ट्रिक्ट हिसाबै तिनसुकिया थाबाय डिब्रुगड़ थाबाय आंनि माखासे आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय आंनि एल'केशन फान्डनिफ्राय बै मोननै डिस्ट्रिक्टआव एसे हरनांगौ जादों बहायबो मथुरा बिथाङा जेसेबां एल'केशन मोनदों बहाय मरिगांव ओमफ्राय नगाव डिस्ट्रिक्टखौ बिथाङा कभार खालामनांगौ जादों बेनि थाखाय आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय बहाय एबार फार्स्ट बाजेटाव अन्तत आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय बहाय मोनसेबो स्किम गोलैयाखै किन्तु नेक्स्ट बाजेटाव हयतो जों अल आसाम 20 डिस्ट्रिक्टआव लागोन नालाय नेक्स्ट बाजेटा जुदि बुरजा जायोबा हयतो आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे मोननै स्किम निश्चय गोलैगोन आरोखि